गोदान दिल्लीयाव स्पष्टयै मिडियानि सिगाङाव बुंदों एबसुआ जि एजेन्डाखौ लानानै जोङो बेनि लोरगिखौ हमदों एकर्ड मोनसे जादों एकर्डनि दफाफ्रा टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ आरो सरकारजों जोङो जेब्लानो डिबेट आर्गुमेन्ट खालामनांगौ मैया जोंनि टाइम टेबोला 45 मिनिटनिमोन किन्तु भारत सरकारनि गोदानै जाय इउनियन हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथाङा 1 मासल' जादों गोदानै मासि लानाया बा इउनियन हम सेक्रेटारि हिसाबै बिथांखौ थिसननाया दा बिथाङा फार्स्ट जोंनि सिटिं बा डिसकासनावनो खोब इमप्रेसन जादों आरो बिथाङा इभेन माने बड'लेण्ड ओनसोलनि बिटिआरनि आरो आसामनि बबे जायगायाव बर'फ्रा थायो आरो बड'लेण्ड बिटिआरआ बबे ओनसोलाव बेसेबां डिस्ट्रिक्टजों बियो माने दाजादों बेखौ मेप बेहरनानै इभेन बिथाङा नायबावदों दा बेखायनो सिमाखौ बारायनांगौ सनितपुर बिश्वनाथ 60टा समस्ति खालामनांगौ 125 एमेन्डमेन्टजों बिटिआरखौ मोर पावारफुल खालामनांगौ आरो लोगोसे फाइनान्स कमिसन बेयाव दानांगौ बे गासैबो बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानि सावरायनायाव बुंदों क'क्राझाराव सेन्टार अफ एक्सेलेन्स काम कालचारेल सेन्टार बड'फानि दतमा जि थावनि दङ जोनोम जायगा बेयाव बानायनांगौ लोगोसे चिराङाव रिम्स बानायनाय आरो बाक्सायाव बड'फानि मुङै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि उदालगुरियाव स्पर्ट्स एकाडेमि NIT बे माखासे प्रस्ताबखौ मैया जोङो स्पेशल फकास होनानै बेखौ ले खालामनांगौ बा लेन्डिं खालामनांगौ गायसननांगौ बे बाथ्राखौ जों बुंदों दा बेखायनो जों मिजिं थिदों जे मैयानि सावरायनाया खोब एक्सनेबल जादों आरो फैबाय थानाय समाव डिसेम्बर दानसिम जेसेबां हायो एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मोनसे माने फुल फ्लेजेड कमप्लिसन बा फोजोबहैनायनि जों प्लेनिंआव दङ डिसेम्बर दानसिम एबसुनि मेइन एजेन्डा मेन परिकल्पनाया जागोन जे एकर्ड इमप्लिमेन्टेसन एकर्डनि दफा मावफुंनाय आरो एकर्डनि मोनफ्रोमबो पइन्टखौ सरकारनि खाथियाव जोङो प्लेस खालामनानै मावफुंनायानो जोंनि बिबान आरो मैयानि सावरायनायनि उनाव दिनै गिबि मन्थ्रि अफिसनिफ्राय आसामनि चिफ मिनिस्टार अफिसनिफ्राय जोंनो टेलिफनिक फन हरदों आंनिसिम जे 19 तारिखआव आसामनि गिबि मन्थ्रिया एकर्ड आरो बर' मिडियाम इडुकेसनखौ लानानै स्पेशल जोंजों डिसकासन खालामगोन दा बेखायनो सरकारा जोंनि नारसिननाय प्रेसाराव बिथांमोना जिरायनानै थानो हायाखै आरो सरकारा मावनो बाध्य बे स्टेटनि कमिटमेन्ट भारत सरकारनि कमिटमेन्ट गोजोन्थों।